सिनायना सिनाया सिनायो बिथां सारखौ हा सारा गोदो बेबायदि आफादनि दैदेनगिरिमोन आरो सासे मोजांथार इसोरखौ अनग्रा सिबिग्रा सासे इसोरनि बियो नाथाय गोबां जिउआव बेहा आनजाद जाबाय दिनै आन्दायगाफोर सानसे समाव बिथाङा बे आफादनि सासे मोजां दैदेनगिरि आरो बै समाव बिथाङा जोंनि सार रन्जन दैमारिमोननि बे एखे बेचनिसो लोगो आरो बिथांमोना सासे हारिखौ हादरखौ अनफावरि गोसोजों अननायाव हाग्रा बंग्रायावबो थानानै सोर गोबांथार बिदिनो जिउ खांनांदों दुखु सैनांदों आरो बेबायदिनो हारिखौ हादरखौ लाखिनो थाखाय बिथांमोना गाव गावनि जिउखौबो बावनो थाखाय बिसोरो आवगायबोदोंमोन दिनै बिथाङा दा न'आव गावनि आंगो बिखौ लानानै गथ'फोरखौ लानानै बेबायदिनो मोजां न'खर संसार जाबोदों इसोरखौबो अनबोदों दा बिथाङा आङो सारनाव सोंनो लुबैयो सारनि नामा मा नाम आंनि मुङा माइकेल बाग्लारि बेनिफ्राय गामिया बबेनिफ्राय गामिया 3 नम्बर पानुमति बेनिफ्राय बरिगावनि सायावहाय आरो आदसा बेनिफ्राय माबा जादोंमोन सारा जेनेबा नोंनि जिबनाव मा जाबोदोंमोन आं माने एक्सिडेन्ट जादों माने ट्रेन दालांनिफ्राय गोग्लैदों आरो गोग्लैदोंमोन नैबे दगरमाखा ट्रेन दालां आदसा सिङाव गोग्लैहैदों बेनिफ्राय पुरा फ्रेक्सार जादों आरो आदसा फ्रेक्सार ट्रेननिफ्राय गोग्लैनानै गाहायाव गोग्लैहैदों गाहायाव गोग्लैहैदों गोग्लैनानै फ्रेक्सार जादों आदसा बेनिफ्राय नों माबोरै बासायफिनखो बेखौथ' आरो उनाव इसोरनि अननाय इसोरनि गेदेर अननायजों नों गिथाव बाथाव ट्रेननिफ्राय गोग्लैनानैबो इसोरा नोंखौ बासायबाय आखाइ खबनानै हो आरो बेनिफ्राय बावैसो उनाव नोङो माबा मोनसे बिराद गिथाव बाथाव आनजाद जादोंमोन नोङो माबायदि आनजाद जादोंमोन बेखौ एसे बुंनो हागोन नामा नोङो दाखालि नोंनि आथिं आखाइ बुफबजोब्बायमोन नामा नोङो गोसोआव दंना गैया नोंथ' बेबायदि गसंनोबो हालियामोन नोङो आइसिइउ रुमाव दंमोन दा दंना गैयामोन गोसोआव फैना फैयाखै फैयाखै गोसोआव फैबाय न'खरनिफ्राय फैनाय अननानै एसे दे आरो ओरै फै दे गोसो गैया बेयो गोसो गैया नोंखौ सोंदों बे माबायदि जादोंमोन दाखालि ओरै मोखां जानानै ओरै नाहरदो नोंनि फिसाय आदसा बियो मा जादोंमोन बुंनो हागोन बे माबायदि जादोंमोन दाखालि आइसिइउ रुमाव बे दंहैयोमोन दा दङमोन तेजपुरावनो थाबाय जब्राब जादोंमोन गावनि मिथि खारलाबायनो गेल जादोंमोन आरो बेबायदिथ' बियो गसंनो हालामोन हायो हानायालाय आरो दाखालिथ' बियो हाब्रुआवबो मेंब्रायलाबायदोंमोन हरसे गोमादोंमोन बेखौ आरो बे समाव गावनो मा जादों बे मिथियै जादोंमोन आरो बे गोसोआव गाव सानखानो हायै जादोंमोन जेबो मिथियै बायदि जाबायमोन दाबो गोसोआव बेयो फैया जादों बावग्रा जादों दा जोङो दा अनजायगाफोर जाय बिथाङा बै समाव NDFBनि सासे मोजां दैदेनगिरिमोन आरो बियो बिथांखौ बयबो मिथिगौ सार रन्जन दैमारिनि एखे बेचनि मानसि आरो दिनै बिथाङा सानसे समाव ट्रेनजों थांबाय थानायाव खारफुनो ट्रेननिफ्राय गोग्लैनानै बियो हयथ' थैनायानो आथिं आखाइ बायजोब्बायमोन नाथाय इसोरा बेखौ अनबाय जिसुआ बेखौ बासायबाय दा दिनै जोङो बिथाङाबो बावैसो सिगां आरोबाव मोनसे गिदिर अलखद जादोंमोन मोनसे आनजाद जादोंमन जाय बियो हाग्रायावनो गोमाबायमोन हाब्रुआवनो गाज्रि लाबायमोन आरो बे आथिं आखाइ बुफबजोब्बायमोन आरो दिनै बे गोसोआव जेबो साननो गैलामोन गाव सोर मिथिलामोन आरो दिनै जोंनि गेजेरावबो फैदों जिसुआ बेखौ अनबाय जों बिथांनि थाखाय जों बिना होगोन जों आखाइ खबनानै बिनि थाखाय बिनो दे बैयाव थांदो बेनि नामा मा नाम माइकेल औवारि बेनाबो माइकेल औवारि बेनिफ्राय बबे गामिनिफ्राय बागानथला नोंनि बेबायदि पेरालाइस जानाया बेसे गोबाव जाखोमोन एसे गोबाव माने 9 मास जाबाय 9 मास जाबाय 9 मास जाबाय नों बाहाय फैबाय थानाया बेसे गोबाव जाखो फैनाया 7 बार जाबाय दे आदसा बेनिफ्राय नोङो बे समाव फैजेननायाव नों दा माबायदि जाखो ओमफ्राय बिराद मोजां जादों ओमफ्राय मा बुंखो नोङो फैजेननाय समाव नोङो बेबायदि हारसिं गसंनो हायोना हायामोन बेबायदि हारसिं गसंनानै बेबायदि
बिबुंथि लाखिनो हायामोन दिनै बे 13 थारिखआव फैनानै नों माबायदि गावस्रानो हाबाय हाबाय साबसिन हारसिंबो थाबायनो हाबाय आच्छा आच्छा हा नोंनि गोसोजों मा बुङो नोङो साबसिन मोनबाय सासे सोर सोर नोंखौ सोखाखो इसोरा सोखाखो इसोरा सोखाबाय जों आखाइ खबना होदो जाय बियो पेरालाइजमोन आरो बेखौ माजों लाबोआमोन नोंखौ बै समाव मानसिफ्रा माबा बेटारि गारिजों आरो नोंखौ हमनानैसो लाबोयोमोन आरो बेबायदि हारसिं बिसिम फैनो हायामोन नाथाय जिसुआ नोंखौ थाबायहोबाय मानोना जिसुआ लेंग्राफोरखौ थाबायो गोथैखौ फोथांफिनो बेखायनो जिसु मावनो हायो जेबो गैया जिसुआव फोथायनायाव थाबाय था आरो बेजों फैबाय था आरो गोबांथार बिदिनो नोंनि फोथायनाया नोंखौ सोखाबाय जों नोंनि थाखाय बिबाय थागोन जिसुनि मुङै आमेन जिसुनिफ्राय प्रे आले दे आखाइ खबना होदो दे जों नोंनि थाखाय बिगोन नोंनि नामा मा नाम नोंनि नामा मा नाम हा नोंनि नामा मा नाम हा नों बुंनो रोङा हा मा नाम बुं हा होनदों थरुन नोंनि नामा थरुन नङा नोंनि नामा थरुन नंगौना नङा नों दा खोन्थाबानो गगोन खोन्था थरुनखौला आरो माबा मोनसेल' खोन्था दे मोनसे दे नोंसोर बयबो दे आंनि फोरबो आंनि इसोर आंनि फोरबो आंनि इसोर गोथार जिउआ जोंनि सायाव फैगोन आरो गोजौ चिन्तानि बोलोआ जोंनि सायाव थाफैगोन गोथार जिउआ जोंनि सायाव फैगोन आरो गोजौ चिन्तानि बोलोआ जोंनि सायाव थाफैगोन जिसु नों मावनो हायि जेबो गैया जेरै नोङो बुहुतफोरखौ होखारदोंमोन खानाफोरखौ नुहोदोंमोन लेंग्राफोरखौ थाबायहोदोंमोन दिनै बिसोरखौबो नोंनि फंसे बाथ्राजों मोजां खालामदो हालेलुया हालेलुया नाजारि जिसुनि मुङै आमेन